सैमाया सुबुंनि साबसिन मोजां लोगो जायो। साबसिन उन्दै गथ' आरो उन्दै गथ'फोरा सैमाखौ जोबोद मोजां मोनो। बे भिडिअ'आवनो नाय सैमाया बोरै बिगोमाखौ रैखा खालामदों। बिगोमाया लामायाव गोग्लैनानै थानायाव सैमाया बोरै रैखा खालामदों। सुबुंफोरखौ थुबुर जानायनिफ्राय बेयो रैखा खालामदों आरो बिगोमाखौ पुलिसनिफ्रायबो रैखा खालामदों। थारैनो सुबुंफोरा बिदि सैमानि अननाय नुनानै गोबां गोमोनो हमो। बे भिडिअ'आवनो नाय सैमाया बोरै बिगोमाखौ गबनायखौ नुनानै दैयाव बारसोमनानै रैखा खालामनायखौ जों बे भिडिअ'आव नुनो मोनदों। बे भिडिअ'आवनो नाय बिगोमाया गबनायनि नाटक खालामफ्लानायाव सैमाया बिगोमाखौ बोरै रैखा खालामदों दैयाव बारसोमनानै। बे भिडिअ'आवनो नाय बिगोमाया बोरै सैमाखौ ट्रेनिं होनायखौ नुनो मोनदों। बिगोमाया खाथियाव फैनाय लोगो लोगो नाय सैमाया बोरै बिगोमानि आखाइखौ बोरै साबखांनायखौ नुनो मोनदों। बे भिडिअ'आवनो नाय बोरै प्रेगनेन्ट आइजोखौ उन्दै सैमाया नाय बोरै रैखा खालामनायखौ नुनो मोनदों। सोरबाफोर खाथियाव फैयोब्ला नाय बोरै बारसोमनानै बेखौ सोंनायखौ नुनो मोनदों। बेयो बोरै रैखा खालामदों नाय। बे भिडिअ'आवनो नाय सासे उन्दै गथ'आ उन्दुलांनायखौ बोरै सैमाया रैखा खालामनायखौ नुनो मोनदों। बियो रावखौबो उन्दै गथ'नि सेराव फैनाय होआखै नाय बे भिडिअ'आव। बे भिडिअ'आवनो नाय सैमाया बोरै गथ'खौ रैखा खालामनायखौ नुनो मोनदों। बिगोमाया गथ'खौ रायनाय समाव नै बोरै सिगांथिं फैनानै बे गथ'खौ रैखा खालामनायखौ नुनो मोनदों। बे भिडिअ'आवनो नाय गथ'खौ बोरै बुनायनि नाटक खालामफ्लानायाव बोरै नाय बुग्राखौ बोरै सैमाया साबखांनायखौ नुनो मोनदों। बे भिडिअ'आवनो नाय सैमाया बोरै गथ'खौ रैखा खालामनायखौ नुनो मोनदों। गथ'आ जाहाथे गारि सालायनानै गोग्लैया बेनि थाखाय सैमाया गथ'नि गारिखौ बोरै नारनायखौ नुदों। बे भिडिअ'आवनो नाय बोरै गथ'खौ रैखा खालामनायखौ नुनो मोनदों। बिगोमाया गथ'नि फारसे आखाइ लाबोनायावनो नाय सैमाया बोरै बिगोमानि आखाइखौ अरख्लायबाय थादों नाय बे भिडिअ'आव। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो नोंथांमोना बिदिनो गोदान भिडिअ'फोर नायनो लुबैदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होनना आसा फारिबाय आरो नोंथांमोना बेल आइकनखौ थुयोब्लानो जाबाय थाबैनो आंनि बेबायदि भिडिअ'खौ गोख्रै मोननो थाखाय गोजोन्थों।